दायो बिरबाय गोजौआव जों दायो बेंगलरनिफ्राय आसामसिम थांगासिनो दङ दायो दासो नै गोजौआव बिरदों हाय गाइस जों सफैबाय दायो गुवाहाटी आरो जों नै आदै जोंना बे लांनो फैबाय जोंखौ ओमफ्राय दायो जों थांगासिनो दङ न'सिम सिगांग्रो बिसोरखौ दोनहैग्रोनांसिन आङो माबायावहाय बिसोरनि न'आवहाय दोनहैनांसिन बिनि उनावहायसो आङो गावनि जायगासिम थांनांसिगोन मिथिबायना स' दा नैयाव माखासे माबा फैसा होनांदों माने गारि दोननायनि ना गारि बेयावहाय एयारपर्ट सिङावहाय गारि दोननायनि फैसा लादों खुलुमबाय जों दिनै नैबे मादैनि न' सफैबाय मादै सुकुश्रीनि न'आवहाय सफैबाय गथ'फोरखौ लानानै दायो 1:35 AM जाबाय मर्निंआनो जाहैबाय जों 12टासोआव सफैगोन बायदि सानदोंमोन बाट बुहुत लेटसिन जासिनबावबाय आरो बिनिफ्राय जों थांबावगोन डाइरेक्टलि बासुगावहाय रनसाइदाम दा बेनो जोंना खामानिया जे जों बेसेबांहाय लाबोनानै दोनफैनांगौमोन जि खामानि बा जि थांखिनि थाखाय थांदोंमोन होजोंहाय गथ'फोरखौ लाना फैनो थाखाय जोंनि खामानिया बेसेबां फैनानै दायथ'आ जोब्बाय जोंनिया दायो बिमादै आरो बिदानि खामानिसै दा आंथ' बुंदों मोनसे क'क्राझाराव NGO दङ बिथांमोनखौ फोरोंनो थाखाय नैबे पि आरो नैबे एस बसुमतारी सानै गथ' जोंहा बिनानावमोनखौ फोरोंनो थाखाय बिथांमोना माखासे बुंदोंबो दा गावसोर सानैयासो मा बुंलायलायो सोमखोरजों आरो मादैजों जिखानो हक जों समबारखालि आरो लोगोसे मोनसे लोगो हमबावगोन CWC आव काजलगावहाय रिपर्ट खालामनांगौ जोङो माखासे लेफाफा मोनदों होजोंनिफ्राय हरदों रिपर्ट माने मेल खालामहरनांगौ आरो जोंनि NGOनि दारैबो माने मेल खालामहरनांगौ स' जोङो बेवहाय लिरनाय जिखिनि माखासे मोनबाय आरो जोंनि आखायाव फैबाय जों बेखौ जिखिनि मानसि सानै नोंथांमोना हरदोंमोन बेबायदि होननानै CWC काजलगावनिफ्राय हरनांगौ स' मादैया माबाफोर बुंनो थाङो नामा जोबथायाव बेनोसै प्रकाशआ अननानै जोंखौ हेफाजाब होबाय उन सिगां दैदेननानै लांबाय आरो न'आवबो दैथायनानै लाबोबाय बिनिखायनो हाजासे हामबाय होनबाय आरो प्रकाशनि बिब' बेबो जोंखौ हाजासे अननाय होबाय आरो जोंखौ दावदाव खालामबाय जानाय लोंनाय होबाय जायगा हिरि होबाय आं बिनिखायनो बिखौबो हाजासे हामबाय होनबाय आरो आं गथ'फोरखौ आंनि आखाइसिम गथायनानै होनायखाय जोबोद गोजोननाय थाबाय सोमखोर गासैबो रायजो राजाखौ खुलुमबाय आंनि अननाय जासिनायखौ बावहरग्रोबाय गासैबो अननायजों रायजो राजाफोरनि अननायजों नै आदा प्रकाशनि अननायजों आब'नि अननायजों मदद होनायजों गासैबो सफैबाय आरो मोजाङै मोजांबो जानो लोङै मोजाङैनो मोनबाय आरो गासैयावबो जोंखौ हेफाजाब होआ थांलाय फैलाय गासैयावबो आब'खौबो हामबायसै होनो दा न'आव सफैबाय गासैखौबो लोगो मोनलायबाय एसेनोसै स' रायजो राजाफोर दायो जोंहा आब' जिरि स्वर्गियारिनिबो गोबां बेवहाय खामानि मावनायाव हेफाजाब होबाय आब' जिरि स्वर्गियारियाबो जों बिसिनि न'आवनो 21 days दिनैजों 22 days जाबावसिनसै ना बार' जों हान्थिनाया स' बेवहाय गोबां सम थांदों नोंगौ बाट एसेबां गोबाव सम थाङामोन बै सासे मानसिया जों बेखौ राखावसि होननानै बुंनांगोन बे मानसिया जुदि एसेबां सम लायामोनब्ला बे एसेबां बुङामोनब्ला एसेबां गोबावसिम थांनायबो नङामोन बै समावनो भेरिफाइ जानानै मा लांखावनो जागौमोन बाट बिनि एसेबां स्टप खालामबाय थानायनि जाहोनावसो जों SP नाव थांनो अबेबा SDM नाव थांगोन बा DM नाव थांगोन ओरै होनबाय थानायनि थाखायसो बिसोरो उनावहाय बुजिलांबाय आरो जों धरना सरना होनायनि माखासे खौरांफोरखौ मिथिनो मोनबाय दा जोंनि CWC नि काजलगावनि माखासे सुबुंफोरा बारा एसेबां माने बे मा होनोमोनलाय बे CWC नि मेम्बार आरो खामानि मावग्राफ्रा एसे गोरोन्थि मावबाय जायनि जाहोनावबो गोबां लेट जाबाय माने बिथांमोना चेयारपारसननि जाय माने मेल हरनांगौ बेयाव चेयारपारसन आरो आदार्स मेम्बार नाम लिरनानै बिथांमोना लेफाफाखौ हरनांगौमोन बाट अनलि चेयारपारसनल' हरबाय स' बिनिखायनो मेम्बारफ्रा पावार थायासै उनावहाय मेलाव हरनायावसो बिथांमोना एसे पावार थासिनदों स' बेफोरबायदि गोबां बेले बेजे खामानि जादों आरोना जायनि जाहोनाव बिराद सम गोलाव लादों स' एनिवे जोंनि रायजो राजाफोर जोंनि बर' हारिनि आइमोन बाबामोन नोंथांमोना जेसेबांखिनि मदद खालामबाय अनसुंथाइ हरनायजों लोगोसे बोर सारस्रिहरनायजों लोगोसे जेसेबांखिनि दाव कमेन्ट खालामनानै मदद खालामहरबाय बुंहरबाय इन्सपायार खालामहरबाय बिनि थाखाय थोजासे गोजोननाय थाबाय आरो जों बेयावनो बिदाय लानोसै मेप नायै नायै थांगासिनो दं जोङो लामाया दिंग्राय दिंसि मिथियाना
एकदमबारे बै बे अर जोंनायखौ नोंथांमोना साननो हागौ मानि होननानै बेवहाय अवेल दङ अवेल रिफाइनारि बेनि अरानो बिराद जोंदों एकदमबारे गोजौनाय बिराद हाइ-फाइ जोंदोंना हाग्रामा ब्रिजनिफ्राय बेखौ नुहुरदों खेबदों जोङो एकदमबारे चिरांनि बे धालिगावनि अवेल पेट्रलियाम माने माबा अवेल रिफाइनारिखौ बिनिफ्राय नाहरबा बेंगलराबो हाबावालै एकदमबारे डेन्जार बरिया नुखायो ओइनै नायदो ओइनै बाब मोजां नुयोना आदै बाब 3:20 जाबाय दायो जों सफैबाय न'सिम नायदो जोंना आदैया एकदमबारे मेगना बुथु बुथु जाजोबबायलै स' गुड नाइट होननोसै फुङाव नोंथांमोना भिडिअखौ नुसिगोन आरो आं दायो उन्दुनोसै दायो मदद खालामदों बिसोरखौ आं गोसो गोरबोजों धन्यबाद जासिबाय फुल हिस्टरि बेंगलर आसामनिफ्राय बेंगलरसिम थांनायनि मोनसे भिडिअ बानायगोन आरो बेखौ आं अनलि प्रकाश नार्जारियाव आगारगोन फुल जागोन आरोना गोबाङानो बेयो 20-30 मिनिटसो जागोन गोबां इन्टारेस्टिंबो जागोन बेवहाय गोबां जों होजाय बेंगलराव थानायाव माबायदि थानाय माबायदि अबेबा बेरायनाय बेफोरबायदिनि सोमोन्दै गोबांनो आरोना एक्सप्लर खालामगोन स' इन्टारेस्टिं जागोन बे भिडिअआ नोंथांमोना नायनो दा बावबानो जाबाय नायबानो जाबाय बेखौबो आरो शेयार खालामबानो जाबाय नैबे भिडिअखौबो जुदि नोंथाङा फार्स्ट टाइम भिडिअखौ नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां आरो लोगोसे बेल आइकनखौ नटिफिकेसनखौ अल खालामनानै लां जाहाथे नोंथांमोना फिउचारावहाय मानो भिडिअ बानायथारला बे कुइसना ओंखारा थेंक इउ सो माच गाइस बाय बाय